मानसिफोरनि माबा थानिसफोरनि सिगांसे बायनानै लांसैना ओइ नै दा जोङो भुटानाव हाबफैबाय लोगोफोर थांगासिनो दा ब्लगार गोजाजों नङा थाबायगासिनो दे बिसि बुरजा फैदों थाबायगासिनो टेम्पु ना मा होनो लालायबावासै जोङो थाबायनो लुगैनानैनो औ Bhutan Dia kapnale harus Mumbai Bhutan aku ngarep जोङो gudu-guदा ebra iPhone chicken sih dia एसे थगायलाबोबाय 2 number माबा लानानै हमनानै औ 2 number थादेरखे दङ दालाय माखासे ना आंना नङा आंना डेटबार जों बाबानि सासेना फिट जाना गोलैदों बे गिरा हाबदों आइ माजानि मानसि बोरो deh sambil ini आङो मेट्र'फ्राव फैखादों दा आंबो बाजियानो माल एसे आं मोजां मोनबाय बुरि बुरियासो देलायसिन नांगौ नालाय एसे ओइ नै जोङो बिदि खालामदों फट' आंनि गोदान दा बावबाय देहाय दे थादो फट' खेबजानो नै जाबाय मा होनदों दा जोङो थाबायगासिनो मा मा जायगा खिथाहरगोनथाय गोसोआव थाया गोसोआव थायाखै बारा ना फिसाफोर होननाय सास आइदि फट' लानाया मालाय दे थाबायगासिनो मेदामा आया Monisha थाबायनाय लेवदो थाबायनाय बगा बिदि जायो थाबायनाय ओमफ्राय बैसो थाबायनायानो ए बैयाव हाजोआ थाबोलायबाय नालाय ए दे मालाय डिएसएलआरजों फट' खेबजागासिनोहाय आंना डिएसएलआरजों माथाय जाया मोजांसो नङा मा आं लायाखै आं रांसो फैदों देलायनांखायाहाय
Andia. Ah, situ sebenarnya sampai di sana. Rồi là nó lắm. Này khiêu này năng, đây này. Cái khiêu gì nào? Ayo giờ mà bà. Ấy chứ. Ừ. Hả? Hả? Alas kuda. Alasi. 감sal이 좀 나랑 가면 맞아 비. 감살이 좀 보여. 그중나. 무슨 나 시등 나 지가 알아. 나무 양말 감살이 나 시등 나 지가 살아. Sedikaya ben. Đây này. Hai bên đang đứng. Ai chưa lúc vậy không vậy? Phải thiếu lúc bay không vậy? Ở đây cứ dùng mình đã. Ừ. Đây nè, đâu này ra là đi mà đi. Hai bên này nó sẽ biết đây gì nào? Các bạn này đấy. Ừ. Vậy là đây ai xuống vậy đó. 왜 장난? Có đi lại đâu thế? À có lù của trên hầm nữa. Có được miếng bài. Đâu bộ đúng không? Mang ơn theo một trời. Hút được chứ là đừng chẳng đánh ra sách thả bày. Vì chỉ là bên này nếu không muốn ăn thôi. Mình cứ chìm phung rồi, số gia đình là dan tele dia. तो इधर से तो आपको समझे थोड़ा फोटो लेके आओ जाके वापस आएगा सबसे अच्छी आपको Prity menlaga Bhutan, malah Prity siang gak ada kau singgah dekai. Đi hầu. Nó là một đứa học sinh người. Ang bio video call con làm được. साला क्या टैक्स लगा दिया हम लोग को यहाँ पुलिस बंद हो गया Nơi.
संखौ जि मोजां नुदों नायख्लायहरनो हायाहाय गाहायाव सिंजों लागोन जों बेरायहैनाय बे न' फिसा फिसा लुनाया ओमफ्राय मोजां नुदों प्लास्टिक बायदि गुफुरफ्रा औ बै खाथि नैबे बै एखे दै बै दै सेराव मोना जों थांनाया थौद' दा जोङो फट' लाखांनानै थांनो नागिरबाय आलदायाव गारिया बोरैबा एबार जासिगोन एबार आरामसे फैसिगोन नै आं खेबनाया नाहरदो आं खेबनाया नाहरलाय नों खेबदों आं खेबदों नोंसिनि भिडिअखौ दा खावजोबगोन मिथिबाय बे भिडिअआनो द'सो जोंना रानजोबनांगौसो फट'आ खेबदोंबाबो आंहाथ' दायो दादानाव जेन्डाराव सोफबना लांजोबगोनहाय दाननांसिगोन माबा बरिया नुयो नै इदि खेबबा फैफिनबाय खोमा बोरैबा खर' साबाय फैफिनखोथाय जोङो बबेनिफ्राय फैफिनखो मिथिया माबा बुंबाय राजानि माबायाव फट' लानो बावैसो फट' लानो नैबे गोजा गोजा फुलाव
잘 뺏었구나. Wajah, harus ada sebagai kalau rambut Con hơi nỉ. Kopi langsung kopi. Kopi loंना गारबाय. Kopi लोंखानानै चावमिन जानोसै. ब्लगनो ब्लग. Udah berat nih nggak Ada. 모장 기둥을. Tamhinjai ओंखारबाय गेटआव